राजनीति खालायो बुजिलाया मिस्टेक माइका जेफोर सेंट्रल गवर्नमेंट कांग्रेस दङ आफोर सिपिएम खायका बुजिलाया किंतु ताबं 2024 फायो जों अ जिनिसटा मा बुजिनाय जे केंद्रआव जे सरकार दंनाय बनि थानि जों मा सावके बबायनो आन्डारस्टेन्डिंग आव थाङो जों बड'वे बसकान आबावलायनो नाम जोंनि दाव केंद्र थाखा जों गोबाय खालामनायनो जोंनि बिप्लब देव उप मुख्यमंत्री ब वेस्ट नि कैंडिडेट हिसाबै बिजयनाय अमाके जेसपन का समाया किंतु जों बाके मार्जिन जोंनि बागमाव अंतों जुदा जांतों बाके मार्जिन जों बे लास्ट एसेंब्ली इलेक्शन सिपिएम जोंनि तिप्रासा आमचायो 27 भोट मावो वाजे आमचायो 9000 सामथिं मावो टोटल 11000 सामथिं माखा 12000 जों जीरो काट खायमारनाय 1200 मार्क होनाय सिपिएम नाव ओ बागमा केंद्रआव अमाहाके बर'नो ताबं निजराव मा फुंनो हायसि सिपिएम नाव ता बुजिका जे थांनाय बर'नो बिब्रांत खायो सरकार फायने फुहाय फायने फु थांबायखा इभेन चिनाव नि मुस्लिम तनाय बुनायनि बर'नो मान साइ मुसुबु थानाय सिपिएम बर'खा तिप्रा मथाय दङो ताबं नि बुजिनि हायसि ताबं निव जोंबाय दङो सिपिएम भोट दारसिनि कारण मा बुजिनाय सिचुएशन आलादा मुइ थाखा किलाव बेहायनो जों बायदि प्रामथाबाय दंहा सिपिएम नो बड'हा ओ जिनिसटा जों मा बुजिनाय हायसि जारा मुस्लिम बाय दंनाय र निराव बुजिनि वानचुबि जों ताबाव रायजोनि डेभलपमेन्ट जतनि अधिकारनि बाङै बुस्कामो सामतांनानि बाङै या प्रेसेजा निराव बुलावहेव दंनि दिनै जों सिपिएम र थांचा ते एकॉर्ड मालिनो बर गोबां प्रश्न खायो जे अमा एग्रीमेंट निनि तामसिनाय इम्प्लीमेंट या खायनेफोर दिब्रा मथा फुंदों जाखाफोर दिब्रा मथा बीजेपी राव अमा खायखाफोर ताकते बुखुराव अमा हाय सिपिएम नि बिब्रा तकनो बिसास ताखायि बरे एकॉर्ड उनका जोंनि महाराजा अमित शाह बाय एकॉर्ड खायखा ताबो खायि दंजाबले जे सेंट्रल गवर्नमेंट बाय एकॉर्ड उमानि ताचिन जरा खायजागु निनि एबीसी एकॉर्ड टीजेस नेतृत्व तत्कालीन प्रधानमंत्री बाय का माका एबीसी बनि परिते बे एकॉर्ड उनका तत्कालीन राजीव गांधी प्रधानमंत्री माका ताबो नरेंद्र मोदी आमलो बरे एकॉर्ड उनका माका जे जागाव दिल्ली गवर्नमेंट अमकुनु व्यक्तिगत गसिमानिया सरकार ने गसिमानि ओ जिनिसटा जों बुझमानाय सरकार गसिमानि एकॉर्ड खायमानि अमा इम्प्लीमेंट उंगो हयतो दुबई मानाय तान्नाव मानाय बनिबामोन जों काहाके साममा तानाने ज तमिलुय जे दाखि बाहाके इम्प्लीमेंट खायमाना दाखि बाहाके डेवलपमेंट खायमाना ओ जिनिसटा नाहो जों बसकांगो जोंनि बरंगना बिप्लब देवनो वेस्ट नो जों गोबां बाय गोबाय खायनानाय आं वेस्टो आरो साउथसि आंखे इनचार्ज प्रग्राम मानिबान अनेक समायो प्रोग्राम एंगेजिंग थांगे खायबाया दुबासा क्वेश्चन फा खायमानो चिनरनि बिसिङाव जे बले तानि अरफाया बीजेपी नो सपोर्ट खायासिना अमहायो सावैमानो बन बाङया साउथो ते बताखो हानबासे आं साउथो रहजाव गे साउथो तिनि प्रोग्राम तमो हाफानो आं तिनि थांलिया जिनि एरिया तमके आं अरफायसिनाय हायहानि फायनोसै बसकामो सुनते प्रोग्राम कहा खायनाय ते बचिन कथा लायमानि मारिनो जों काहाके फुनुलायनि नांनाय ते तामसिनाय जोस मा फुनुनाय हायसि जे कप्लाय न ते गोबां कप्लाय खायनाय निके जों जतनो मिलायो खाकरा ते कथा लायमानि न जों फामा फुनुनाय गांते क गोबां सालिया जतनो हामबाय खुरमायखा तिप्रामथा बीजेपी जिंदाबाद।